नार्जारी इडुकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नार्जारी इडुकेसन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव माने टेन्स बिदिन्था बेनि बागै सावरायनो लाबोदों। स' नोंथांमोना पेरेन्ट्स बा ब्रादार सिस्टारफोरना जुदि गावनि अनजालु फंबाय बिनानावफोर दङब्ला दिन्थिगोन होनना आं आसा सानो आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होनना निस्सय आं आसा फारिबाय। आरो नोंथांमोननि साननैसोनि उनावनो क्लास 10नि मेथ्सनिबो जोंहा फोरोंगिरि सासे प्रिपेयार खालामगासिनो दङ, बिथांखौ होनो आं नाजादों। स' नोंथांमोना नै दिनै आं टेन्सनि बागै सावरायगोन। दा टेन्सनि बागै जोङो सावरायगोन, बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांगोन होनना आं आसा फारिबाय। दा स्टार्ट खालामसैनि टेन्सखौ। टेन्स माने बिदिन्था, डेफिनेसनखौ बुंग्रोगोन आं। बिदिन्था थाइजानि सम एबा बुब्लिखौ बिदिन्था बुङो। थाइजानि मा होनदों सम आरो बुब्लिखौनो बिदिन्था बुङो। जेरै नाय, आइ इट राइस, आं ओंखाम जायो। आइ एट राइस, आं ओंखाम जादोंमोन। आइ सेल इट राइस, आं ओंखाम जागोन। दा बेयाव जोंहा मोनथाम टार्म्स जादों, आं ओंखाम जायो, जादोंमोन, जागोन। दा बेयाव जों मिथियो थाइजानि सम एबा बुब्लिया मा होनदों जायो, मोनसेया जाबाय जायो आरो मोनसेया जादों जादोंमोन आरो मोनसेया जागोन। दा बेयाव मोनसेया जायो आरो जादोंमोन आरो मोनसेया जागोन, बे मोनथाम कन्डिसनखौ फोरमायदों। दा बेबायदि सम एबा बुब्लि फोरमायनायखौनो मा बुङो? टेन्स एबा बिदिन्था बुंनाय जायो। मिथिनो गोनां गोजौनि बिदिन्थिफोरखौ नोजोर होब्ला मिथियोदि टेन्सआ गासै मोनथाम रोखोमनि। बेफोर जाबाय, दा गोजौनि एग्जाम्पलनिफ्राय जों निस्सय मिथियो माने बेयाव मोनथाम रोखोमनि बाथ्राया जादों जायो, जादोंमोन, जागोन। बे मोनथाम टेन्स बा बाथ्राखौ नायब्ला जों मिथियो बे सेन्टेन्सआव मा फोरमायदों। स' बेनिखायनो माने टेन्सखौ जुदि नायोबा जों माने मोनथाम रोखोमनि मोननो हायो। जेरै प्रेजेन्ट टेन्स जाफुं बिदिन्था, पास्ट टेन्स जाखां बिदिन्था, फिउचार टेन्स इयुन बिदिन्था। जाखां बिदिन्था गिबियानो माने ओंखाम जायो माने जाखां बिदिन्था आरो जाफुं बिदिन्था ओमफ्राय पास्ट टेन्स माने जाखां बिदिन्था माने आं ओंखाम जादोंमोन। आरो फिउचार टेन्सआव माने आं ओंखाम जागोन नालाय बेखौ माने फिउचार, इयुनाव जागोनखायनो फिउचार, बेबायदियाव फोरमायदों। स' दा आङो बेखिनिखौ नोंथांमोना बुजिबाय होनना सानगोन निस्सय। आरो नै प्रेजेन्ट टेन्सनि डेफिनेसनखौ आं होनो नागिरदों। जाय टेन्स अफ भार्बनि जायखिजाया खामानि मावनाय एबा जाथाय जानाय ओंथि बेरखांहोयो बेखौनो प्रेजेन्ट टेन्स बुंनाय जायो। जाथाय जानाय ओंथि बेरखांहोयो। जाय टेन्सआव माने भार्बनि खामानि मावनाय जाथाय जानाय ओंथि फोरमायो, नङा होमबा? टेन्सआव भार्बनि जायखिजाया खामानि मावनाय एबा जाथाय जानाय ओंथि फोरमायो, ओंथि बेरखांहोयो बा जायो, बेखौनो माने प्रेजेन्ट टेन्स बुंनाय जायो। जेरै आइ इट राइस, आं ओंखाम जायो। आइ सिं ए बड' सं, आं दोंसे बर' मेथाइ रोजाबो। दा बेयाव आं ओंखाम जायो, आं दोंसे बर' मेथाइ रोजाबो, बेयाव माने जाथाय जानाय फोरमायदों। बेखायनो बेखौ माने प्रेजेन्ट टेन्स बुंनाय जायो। मानो होनबा बेयाव जायोखौ फोरमायदों, जायो। बेनिखायनो बेखौनो दा जाफुबाय थानाय जायो होनना फोरमायदों नालाय, दा जायोखायनो बेखौ माने प्रेजेन्ट, दा समाव दा बुब्लियाव जानायखौनो माने प्रेजेन्ट होनना बुङो नालाय, ओंखायनो बेखौ जायो रोजाबो होननानै माने बियो प्रेजेन्ट टेन्सआव गोलैयो। दा नेक्स्ट स्टेप फार्स्ट टेन्स। दा फार्स्ट टेन्स माखौ बुङो जों मिथिनांगोन। दा बेयाव जे माने जाय टेन्स अफ भार्बनि खामानि मावनाय एबा जाथाय जानाया सिगाङावनो जालांनाय एबा जोबलांनाय फोरमायो, बेखौनो मा बुङो? फार्स्ट टेन्स। सिगाङावनो जालांनाय एबा जोबलांनायखौ फोरमायो, बेखौ मा होनना बुङो? फार्स्ट टेन्स। सिगाङावनो जालांनाय एबा जानाय, बोरै नै आइ वेन्ट टु मार्केट, आं बाजाराव थांदोंमोन। माब्ला थांदोंमोन मिथिया, जायखिया बाजाराव थांदोंमोन, थांखांबाय, जाखांबाय। आइ वाज सिंगिं ए बड' सं, आं दोंसे बर' मेथाइ रोजाबबाय थादोंमोन होनना बुंदों। आं दोंसे बर' मेथाइ रोजाबबाय थादोंमोन, खिन्थु माब्ला रोजाबदों बेखौ मिथिया। दा बेखौ जोङो माने रोजाबदोंमोन, बेनि टाइम एन्ड माने इउस अफ टेन्सखौ आं नोंथांमोननो देखायगोन बोरै जायो। नोंथांमोना बे पेटार्न्सखौ मोजाङै नायना लाग्रो, बेनि उनाव स्टेप बाय स्टेप आङो माने क्लियार खालामनो जुजिगासिनो। स' नोंथांमोना हेल्प खालामगोन आं आसा फारियो। दा फिउचार टेन्स इयुन बिदिन्था होनना बुङो जायखौ। जाय टेन्सआव भार्बनि खामानि मावनाय एबा जाथायआ इयुनाव जागोन एबा सोलिगोन ओंथि फोरमायो, बेखौनो फिउचार टेन्स बुंनाय जायो। जाय टेन्सआव बा जाय भार्बनि खामानिया माने इयुनाव जागोन, सोलिगोन ओंथि फोरमायो, बेखौ मा बुंनाय जायो? जोंहा फिउचार टेन्स होनना बुंनाय जायो। आइ सेल इट राइस, आं ओंखाम जागोन। आइ सेल सिं ए बड' सं, आं दोंसे बर' मेथाइ रोजाबगोन। खिन्थु माला रोजाबगोन मिथिया, इयुनाव जागोन, रोजाबगोन, सोलिगोन, जागोन। बेनिखायनो जों मिथियो फिउचार आरो पास्ट टेन्स आरो प्रेजेन्ट टेन्सनि गेजेराव माने गोबां फाराग दङ। बेखायनो बेनिफ्राय जों मिथिबाय, डेफिनेसननिफ्राय जों मिथिबायदि मा होनो फिउचार, प्रेजेन्ट आरो पास्ट टेन्सआ माने गावजों गाव माने
गोबां सोमोन्दो दं जानो हागौ बिसोरो बिदा बिफं बिदा फंबाय साथाम हमना लाबाय जों बेखौ फार्स्टनि नामा प्रेजेन्ट आरो सेकेन्डनिया पास्ट आरो थार्डनिया फिउचार दा बेखिनिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव होबाय आरो क्लियार खालामनो थाखाय आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो टु बि कन्टिनिउ दा नोंथांमोना सापर्ट खालामलां शेयार खालाम फंबाय बिनानाव क्लास 10फोर 9फोर 8फोर दङब्ला बिथांमोना जरुर नायनानै बुजि मोनगोन आरो बुजि मोनगोन होनना आं आसा फारियो आरो नोंथांमोना निस्सय हेल्प खालामगोन आं सानो थ' नार्जारि इडुकेसन चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आंनिफ्राय हामलायनाय थाबाय गोजोन्थों होबाय नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना मोजांब्ला प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालाम आरो सानखान्थिनि आयदाखौ फोरोंनो फोरोंगिरि सासे फैगासिनो क्लास 10 9 माखौ जेखौ हायो दा बेनि सायावनो आरो बिगियानखौबो लानाय जाहैगोन दा बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट खालामलां बेबायदिनो दा बन्द'नि सम नालाय बन्द'नि समाव जों फरायसाफोरा गोग्लैसोना दङ बेनिखायनो बर'नि हिसाबै आङो बे इउटुबखौ बानायबाय थ' थेंक इउ गाइस